नै सबाया रुइबाय एसे नांबावगौना एसे नांबावगौना लायबाय ग्लब ग्लब गुड मर्निं गाइस आं एमाव जाग्लां ब्लगावहाय नोंथांमोनखौ गासैखौबो बरायफिननाय जाबाय दा आङो आयंमोनाव फैदों आयंमोनाव फैनानै दा आं नोंथांमोननि सिगाङावहाय साम' ओंख्रि सायनाय देखायनोसै सायखांसै नै आयंआ नाथुर जुनाय फोरानगासिनो मैया मंगलियाननि दैमायाव खनहैनाय आयं मैया साम' दानगासिनो सायखांलायबावनोसै सिनेमालाय बाजै बानफानि ओमफ्राय नैबे बाजैया मेन ओमफ्राय नैबे आमायसो बिसोर सिखारखायाखै दा सावख्लिफ्रा सानै सावख्लि दङ रा दा देखायगोन दे रायजोफोर जायासै साम' जायानो सोर सोरबालाय साम' जायैयालाय बर' हारिनि ओंख्रिखौ जाग्राया जायो मुस्लिमसो नामा बेलाय मानसियालाय ओइ आयंआ साम' दानदों ओइ अननायनि माबाजों दा आयंनो हो नैबे आयं हौवानो नाय आफा नोंनो अननायनो होबाय आं होननानै दाना ओमफ्राय बिमायं माबाबो साम'खौ लानानै सब सोबदो आयौ आफा आंखौ खुदुमबायसो होननो नै आयं हिन्जावआ आरो होलागोन साब' मानजिगासिनो माबा सबाय फुख्रेमगासिनो सबाय फुख्रेमदों नियम जाबाय बे खामफ्लायाव बियार बथलजों ना गोदो आरो माबा जोंबो होयोमोन ना ओरै गल गलाव ओरै मारिनाया हा जाथायावहाय जाथायाव मानजिनायखौ खम साइज नंगोन बे ओरै आखाइ थोंसे लादो आखाइ थोंसेजों लुसनदो होदो ओरै ग्रेव ग्रेव दाना मानसि एसे जाबाय नालाय न'खराव जाथाखौ लाला दाना न'आव फुख्रेमनानै जाबावलासो फुख्रेमखानाय बायदि साम' सबायखौ गंगार दुन्दिया होलायनानै न'नि सबाय आरो माजों संगोन होनदों आयं सबायजों साम'जों मा होगोन होनदों गंगार दुन्दिया होगोन न'नि सबाय ना दसेनो मोनो गोथाव संगोन आं दुफु गंगार दुन्दिया दिनै आं संनायखौ जानोसै ओमफ्राय आं खाथि थाफाबाय थानानै होबाय थानोसै खेबबाय थानाया ओमफ्राय नाथुर जुनाय बाथोन दायो नाथुरखौ खावनांगौ बै सिलायाव फोराननायखौ Hey guys, đây sao một đàn đen nồng này Hey guys Kapal tanggap geda giờ thằng gơ nào sao một lang khâu hợp lại vậy sao một cái lẩu Mongolian bazar con này lấy Mongolian đi mèo sao một cái lẩu này bây sao một cái lẩu đấy con này dày em hôm nay đây सिजोंलाय दे अबा साम'आ नै दानिया जोङो माबा साम' ओंख्रियाव होनो माबा सायबाय सामब्राम गुफुर बोरो बहा थांखो सामब्राम गुफुर सामब्राम गोजा बायदिसिना केरेला सायलागासिनो खोमा बाजैमोना ओइ बाजै नैबे ससमा हमनाय बाजैया सिखाजों साम' माबानानै नारसोनानै दोनहरजोब्बाय साम'खौ मिन्थिदों नोंसोरो मुगायाव सायनो रोङानो दैलादा साम' ओंखारबोनोनो हाला नारसोनानै दोनहरजोबनानै नैबे बिथाङानो साम' नारसोनानै दोनहरग्राया सायनो रोंखाया नैबे बिथाङा मालाय बिजिजों गाव बायदिखा नालाय बिजिया एकदम थंप्लद दाखोनखौ बोखाथारो बिहा नै आयंआ सबाय खुबाय बेखौ सबाय खुनाय होनोनो दुब दाब दानिया रायजोफोर मादैया माबा लेबु हाना होबाय साम'आव साम'खौ होसिगोन एबार बेजों फुनाया गोजोंनो रायजोनि खादायाव फुखाबाय
साम'खौ फुबाय माने साम'खौ फुबाय आरोना दा लेबु होनानै माने गोजों खालामसिगोन आरोना एसे गुफुरनो ओमफ्राय खोनायैखाय आं ओरै एसे गोजानाव फैनानै बुंफैबाय सबायखौ जावबाय सबाय खुनायखौ आयंआ बरिया हे गाइस नोंसोर जावनो रोंगोना रोङा आयं बायदि आंथ' जावनो रोंखायो माइरं जावनाय देखायखांखाबाय आङो हे गाइस दा जोङो ओंखाम संग्रायाव हाबफैबाय एबार ओंखाम संग्रायाव नै अरदाबावहाय माबा खालामनोसै अर जरायनोसै आरोना ओंखामखौ दिनैहाय अरदाबाव संगोन साम' ओंख्रिखौबो बिदिनो स्पेसियेल ओंख्रिबाथाय जोंहा अरदाबाव सङो आरो आयंमोनहा बेवहाय ओंखाम संग्रा सुन्दुरिथारना ओंखाम संग्राया जोंना आयौ थौआ गंबैसे दं नायलाय थौ नै फाथोसिनाजों अर जरायबाय जेबो नङा सामब्राम गुफुर बानलु ओमफ्राय हाइजें देगासिनो बाजैया जोंना बाजैया आंना गोसोम मा खाब केक होनदोंहां मोनजादों नालाय दं थांनाय बिहावाबो आयं हौवाया मानसि गोसोम बेलायनानै जानो बाबावबाय जि जर जबस्ति जानो थिनबावो ओमफ्राय नै रेड वेलवेट फदा रेड वेलवेट जानोसै हासिबा दोनथ'दो मोसालायबावोलै हे गाइस नै जोंहा साम' सायखांबाय सबाय हुख्रेमखांबाय एबार गोजा गोसोम जानोसै साहा लोंसै दान्दिसे स्रायनो बिनि उनाव अरदाबाव दावहा नांहैनोसै गेमस्रियासो नुनायबा लुबैसिगोन नै बेखौ नै आब' गेमस्रि आयंआ नोंखौ गोसोखांदों नै जोंना साम' सायनायाव मा मा मोनजायो गोसोम मोनजायो गोजा मोनजायो रेड बेल जोंहा नैबे रेड कारपेट ओमफ्राय नैबेखौ मा होननांगौ जाखोथाय चकलेटनो नैबे माबासो ब्लेक कारपेट रेड कारपेट फदा आब' गेमस्रि लुबै वाव हे गाइस जे गुफुर जाबाय साम'सा जानांसिगोन अ सरि साम'स नङा साम'खौ जानांसिगोन बिखुनजा दै लुग्रा बिहामजोआ साम' फुरा दाख्लैना बिखुनजोआ दुरुं बोग्रा बिहामजोआबो बोग्रामोन खिन्थु बिहामजोआ जेनदों जाबाय रायजोफोर जाहांबाय नै थौ जानबाय थाव होग्रोबाय गिबियावनो नै बे जाहैबाय जांखोना मस्लि नै संख्रि हरगोनसो माने संख्रि हरोबा माने साम'नि मोदोमाव हाबो आरोना आरो बिराद आराम जायो तेजपात हरनोसै तेजपात संख्रिनि उनाव तेजपातनि उनाव आङो सामब्राम गोजा हरनोसै सामब्राम गोजा हरबाय बानलुखौ उननाय जादों बानलुजों सामब्राम गुफुर हाइजें सामब्राम गुफुर हाइजें बानलु देनाय एसे होबाय आङो दाहाय रोसियाव हरनोसै आंगा बिमा नैबे माखौ हो जिरा गुन्दै साम' मोदोमा माबाया मोनामोना ओंखायनो साम' मोदोमाव हाबखानाय होखाबाय बिदि होयोबा साम' मोदोमा फ्राद जायो गोरानो ओमफ्राय मोदोमो ओंख्रियाव होबा रोसियाव होयोबा ओमफ्राय रोसियावसो थायोना साम'आव हाबा ओंखायनो बिदि एवनायाव होखानांगौ आरो बानलु गुन्दै एसे होनोसै आं साम' मोदोमा एसे रोम जानायनि एबार हालदै होनोसै
लागाव हालदै होबाय एबार मोदोमबाय बेथ' गोथावनो एबार ना एबार साम'खौ हरनोसै अरिजिनेलखौ होनसै नै ओमफ्राय सुना लाग्रोनोसै गैलालाय हाथुलायबाय सुनथां आबै बुरैनाव ज' थां अजा बोरायनाव ज' थां दसे खोबनानै दोनथ'बाय एरखांनानै नै खामहांबाय मोनहांबाय एबारनिया मा बुस्थु बे खारै खारै जै हरखांबाय जायानो मास मोनसे नांबावगौ मास मोनसे नांबावगोन जाबायना गोरलैद्रायना आधा मास थानानै फैनो थिनदोंमोन ओमफ्राय मास मोनसे नांबावगोन ओमफ्राय बे मानि बेयो खारै हायं गैया माबानि बेसरनि बेसरनि हा बेसरनियाथ' देन्जार गोबाब जायोलै नै थेब थेब थाब थाब थेब थेब थाब थाब होनहांबाय माने दै होजासिगोन होननाय जादों दै बिहरदों एसे एनैफोर एरनोसै बाय टप टप थाब थाब टप टप थाब थाब साम' ओंख्रि साम'जों सबायजों गाना बोरैमोनथाय बावलायलांबाय आं दै एसे हरबाय आरो एरबावनोसैलाय मोजां एवथ्रमथारनांगौ आरो ना जों चाइनिसनिफोर बायदि जाया बयल जों एवफ्रामथारो एसे माबा गुग्रा जायो थाब थाब थैयो मानसिफ्रा दै गुदुं होखानोसै सेवब्र' सबायखौबो होबाय ओइ थैयो आरामसे बांद्राय सिथोब सिथोब जानाङा माबाद्राय जायो गाज्रि मोनजायो गाज्रि मोनजायो होबाव दाख्लै बुरजा होखाथारदां बुरजा होखाबा गोदौबाय थायो गोदौफावनाय नङा आरो बियो गोदौफावा होबाव दे जाबाय बिहामजो बिखुनजो सानैजों गोदोनि बोराय बुरैनि सासिजनखासो गाइस नै जि ग्लब ग्लब गोदौबाय होख्लाय देन्जार ग्लब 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 होबायबो कालार जाबाय ने कालार जाबाय गोमोनो दा आरो दा ओंखारबावगोन औ सबाया रुयाखैमोन नांबावगौ एसे आधा घन्टासो नांबावगोनदां बाय रुइनायखौ सागं सागोना साया सायालै सागं सायाना साम'आ सागं साजायो साम'आव सागं सानो थिनबाव नामा साम'आव सागं सायानो रायजोफोर आंना थास' आथिंजों ना गोरानाव सागं सानायसो जासिगोन मालाय हारसिंनो दुखु दुखु दा एरनायावनो माबागोन आरो दोखो दोखो जाजोबगोन मालाय बरिया दे रायजोफोर सबाया रुइबाय एसे नांबावगौ ना लायबाय ग्लब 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 रुइबायथ' इलाय गेब्लेबाय इलाय गावब्राबाय एरबाय थाबानो गेब्लेलांसिगोन हे गाइस नै साम'आ मोनबायानो साखिनायनोसै आंहा यामी यामी आख्लाय नांलायलै बेयावनो जायो आयं देब्रा आखायाव लानायनानै साखिनाय नोङो नंखायना नंखाथाय बे गय हफा हफि जानानै संख्रि नांनायखौ मिन्थिनाय नङा बे दे आखायाव साखिनायदो गोदोनि बायदि आंथ' आखायाव साखिनायखांबाय आखायावसो मिथियोबा बयो दे आंनो हरदो संख्रिसो नांगौना नैबा ओहो आं जाग्रोगोन नोंखौ फोथायनाय नङा एफा गय खाबारियानो साम'खौ गरनै हर कालारखौ गैया ना साम' दादेव
जाबानि हिरि ओइ एसे गरनैल' हर साखिनायगोनसो जारायाव रौ जाबाय हालदै हरबावबाय खारदै हरबावबाय आं दा ए जेला मोदोमाखै आंनि संख्रि नांगोन संख्रि होदों होदों बिफां बिफाबो होलांबावबाय संख्रि नांगोन नांबावगौ संख्रिया एसे नांबावगोन एसे नांबावगोन संख्रि एसे नांबावगोन एसे बानलु बारजाबावसै ने बानलु बारा जाना आं नोंखौ लागाव जाबाय मोनबाय फाइनाल डिसिसन आक्रमन खालामसै एबार ओइ आगल बुराय नियमासे खांनानै बेबायदि एरनानै दोननांगौ खेबसे ए गोदो गोदायनि आबै आबौफ्रा होमबासो दिल दाव जायो आरो ना दे लाबोदे बादै नोंहाबो आं सामखौ सोमसै आबै गोथावथार बिदैसो मोनजाबाय आं नाय फिसा